Hanya helan so ani channel ke tini ke kisa berenai hitungo bo jaga berai nai tungdi tabo nakhanai ke ulo paro thangai je jaga thango oro thang sogoi angka sabo tongan lage phunonai ta thanai nai tungdi tata nakasinai nora nukhai na saimang khana boro sobai kha background nukhai na tau habnai bisingo nai tangdei I think जों मैंगो गार्डन सफैजाक लेम्बसरा इनके दिनै सानडे बा किसा बेरायना हिम फायगादा नाय नरन बफुनो नाय तंदे थाइजौ गड़ नायगिरि थाइजौ तबायो दाख्लैखे दाउबो दंखोबोथाय बायाखौ इनके किसा लेर खाता बोसोरखे फायनानै कबो भिडिअ दिसे दङ आं सामाने साबो आन लगे दं हैनोसै देखिसा देखौ दाबुखौ यां खाजना यां तिनाव खाजना यां थाखाय वा कर्म वा बाथाय दंखौलै दाउबो ना गारि रखमानाय बोलै दाख्लैखे हायखे सैमारखा ब्रबां माने जागा साकलायहांगैनो इयां वाइन दं गाजानाय राव फैराया देबो बाथाय गड़ दं नों सारा पाइनाय माने ओ यांसै वा बुथाय गोबां दंखौ नेक कटलजार बायदा कन्टेक्ट खाय आसुसने वारा रखाय रखा सिगां फासले करै सेमान या जों सेम बफुरजों फायदोखा बावै थाङो फालो ब्रं फालो ब्र याना खायजोसो दंना ब्र खायखे नाखि उन जागोनसो तो खना समता नो फालो बथायगे गोबां दं हैसै थिके थायो बा बखनाय कुफुमा अंत खनाय राजके कसम बजे वाव नों आगे फैखे दे हे कुफ दिनै फार्स्ट बेरायनो नायथाबते बथाय गोबां दङ ना अंको थाइजौ बुथाय मा थाइजौ बुथाय बिसादे बिसारा पाइना फो सारा पाइना माने जौगाथै फेमन बगिसे सरि माने दंथलिया साथंखै साथं एकदिके साव साथं बैया मबे
Omui. Kodo kodo. তোমার আশীর্বাদ নিতে যদি ভালো না না যদি না হোক 100 হোক 200 হোক 1000 হোক কম না দুগুলোকে তারা বেচতাম না আমরা जों खेतावबो चारा पाइना नायलै दङ चारा पाइना नायलै तो मुझे तो फाल पे खाबो लांथाना फो ठीक के चारा पाइ बयबो कायनिटा बागान खायनाय तुइ उवाति काइ या काइ खेने थांलाबो काइ खेने थांनाय चारा फामसो लाना हिवानसो सा फानथाम दाम बेसि आसो पाइमिया फाने फानथाम इनके आबोनो अंक जरा हाइ तंनाय रावबा कुनो खाया तंनाय राव बेकार रक थाइसो गायफानो बागान खाइ जायमोन खाता थाइसो लेसो जिकुनु इंको मथाजक काजक गाइस तंथावो अनेक राफाय गायके तंथावो इनके बाक्साके पायै पेपार ती फैता इनके पेपार ती फैकांके अकर बुफां तलाराव आसुगै दङ बासाय दङ इनके माने तामहिं सानाय आबो बाक्साके खवै फाने खागौ पेपार दायनाय मानो हाबोना किसा नायसिङै तंना नांता इनके माने ताइसिङो होंलाय तंखा माने खगया गाना तंफाना बाक्साके खगपान नायमोनता माने हामजाका हिंके थागपान खगै बेकार दायनाय मोनलाय आबन बागै ताखौ बायदि हेरबा बेबो जत जानजा कष्ट खाय कायै अम खायता माने फालै दं माने इनके आबो तो पैसा दि हाबनानै तो रां नाया ब्र इनके आरो जुदि हाबना जार इनके बा 30 टाका 20 टाका नांखामो इनके ब्र तो नाया इनके जस्ट ब्र थाइजो सिमिसे फालो इनके बतो लोकल बा किसा काहाम बा इनके दाम तो नङै न इनके ब्रबो बिसि नाया एक्सन नाव इनके ताखौ बायदि जे फाइने र पैसा दिता इनके ब्रनि 70 टाका सेक्लायो जुदि हारनाय टिकेट 20 टाका इनके पार्किंग नि 10 टाका ना इनके 30 टाका थांबायो इनसे इनके तबो पाइखा इनके 70 टाका सेक्लायो ता हिसाब अब न आशा खायो खगलाक के खगिया ना ताखौ दे गायंखे गूगल पे थी खाई दं गूगल पे बाय बुफां पाइनाफो इनके को म फानथां पाइनाफो 12 पट का 12 पट आरो चारा दंता 12 पट इनके ब्रन के 2 पट खाइजोफो इनके 12 पट दाम इनको 250 सेमी स्टार्ट खायै 800 जरा दंफो ब्रन आसो भेराइटिस बांगटा इनके बैहायनो गोबां पाइतलां थांबो 1500 1000 800 हायके पाइपो ब्रबो माने 3-4 बोसोर परे खानाय चिनित्रिफ्राव ताइबो मनस थाइजो बागान ताइबो न खानाय इनके जरा बेरायनो मुसुनाय र माने थाइजो चाना मुसुनाय र बरा थांगे बेरायै पाइतै जाय फैमानाय बेबिनो जागागो न आसुगै दंलायो लिंगो लिंमान बगा सोलि दं खा किसा उनका खाना का दे मोटा वो बेरे पेगलाक दे असलो को दाम सी ओदे कयताना खासे फाननाय फानथाम
Amtui tino kasih dia mistake kan pasti kan kiru. Oh iya kan dari gade. Mau bahas enggak mau? Awak Sana terus. Besok saja ke cuk itu yang Kasih nakha 1 kg. Yang bukan nakha, pantam. Fansi naik tahu, nakha naik tongkah. Mana besok saja ke, kusuk kaya ta. Kita bedek nakha bela. Bedek nakha ke jatuh bedek nakha na asalnya betul tiada hela. Kau jadi bedek nakha mana ada sebab kayu nade. Abun sawo. Bedek nakha. Yang nakha tongkah, tanah naik tongkah. Oh, sambil lihat. Sini baik. Oh, ya sakawo. Sini baik. Ini bawa wati, bunga wati ini bagus ya seberubang. Aman, usung mana ada nopo? Hah? Usung mana? Muya, langsung. Pangui tong bisa. Pangui harus nambah tong. Teng nok ada, oke. Asik. Video kalau mana itu mana bagai, jatana hambai. Karena asal nong sini video, karena matak sini.